बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि बायदियै सालाकाथि दख'रा एबसुआ साइकेल हानजा सुरदों। उन्दै बैसोआव हाबा जानाय, फेग्रा मुवा बाहायनाय, लांखार जानाय आरो फानहैजानाय, नखर गारनानै गुबुनजों खारनाय, देहायारि फालांगि जानायनिफ्राय जानगाराव थानाय, बायदि बायदि समाजारि बेरेखा हाबाफोरनिफ्राय जानगाराव थानो आरो समाजखौ गोग्गोयै लाखिनो बेनि सोलायै हाबा हारिमुखौ बांहोनो फरायसाफोरखौ गोग्गो सोलोंथाइ लानायाव बाहागो लाहोनो थांखिजों बायदि बायदि स्लगान होनानै साननैनि हाबाफारिजों साइकेल हानजा सुरदों सालाकाथि दख'रा एबसुआ। दख'रा एबसुनि बेन्दोंआव थानाय आमगुरि गामिनि गुदि फरायसालिनिफ्राय जागायजेननानै दख'रा एबसुनि बेन्दोंनि गासै गं 36 गामिफोरखौ फोनांजाबनानै गोग्गो समाज दानो बयखौबो खावलायदों सालाकाथि दख'रा एबसुआ। बेखेवनाय हाबाफारियाव क'क्राझार जिल्ला एबसुनि आफादगिरि कृपेश दैमारिया बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लायो। लोगोसे लोगो गाहाय नेहाथारि राथिया बसुमतारी, सोलोंथाइ नेहाथारि बिनय मोसाहारिमोनजों लोगोसे ओनसोलनि माखासे सानसुमैफोरा। हाबाफारियाव बाहागो लानानै जिल्ला एबसुनि आफादगिरि कृपेश दैमारिया माखासे बाथ्रा बुंथियो। सालाकाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिसिम गाहाम हामलायथि जासिदों। दा बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि, बे मावथांखिनिनो मोनसे हाबाफारि जे समाज सांग्रांथि खालामनाय, बेखौ नोजोर होनानै दिनै सालाकाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा आमगुरि गुदि फरायसालिनि लांगोनानिफ्राय साइकेल हानजा सुरनाय बे हाबाफारिखौ दिनै जागायदों साननैनि हाबाफारिनि गेजेरजों। आरो बेनि गेजेरजोंनो जोङो दिनै जोंनि लाइमोनफोरखौ सोलोंथाइ बिथिं सांग्रांथि खालामनाय, गुन गोनां सोलोंथाइ मोनहोनांगौनि थाखाय आरो लोगोसेयै समाजखौ जोङो फोसाबनांगौनि थाखाय बा दिनै माने लाइमोन फरायसाफ्रा जाहाथे जोंनि गुबुन मानसिफोरजों लांखार जानाय आरो गुबुन मानसिफोरजों जुलि जानाय, बे गासै बाथ्राफोरखौ लानानै दिनै साइकेल हानजा सुरनायनि गेजेरजों बे हाबाफारिफोरखौ लानानै दिनै सांग्रांथि लाबोनो थाखाय दिनै साइकेल हानजा सुरदों। आरो दिनै बे हानजा सुरनायनि गेजेरजों जोंनि समाजाव जे गाज्रि बेरेखा जाय माने जोंनि समाजाव दिनै फुजा मेला, दिनै जोङो बेखौ दिनै क'क्राझार जिल्ला एबसु हिसाबै जोङो फुजानि होनांगौ थाखाय दिनै गासै जोंनि रायजो राजाफोरखौ जोङो खावलायगोन, बयबो सिबिनांगौ। नाथाय फुजा होनायनि नामाव साननै सानथाम बा बिनि बांसिन जे दिनै 10-12 दिनसो दिनै फुजानि नामाव मेला होनाय, बैफोरखौ सांग्रांथि लाबोनांगौ गोनां दङ। बे गासै हाबाफारिखौ लादों जोङो। दिनै जोंनि जुदि फुजानि नामाव जुदि 10-12 दिनसो फुजा होनो गोनां जायोबा, जोंनि लाइमोनफ्रा फरायनाय समाव जुदि बेवहाय फुजानि नामाव जुदि मेलायाव जुदि गफबनानै थानो गोनां जायोब्ला जोंनि फरायनाय आरो रांखावरिनि जेनिखि हालोद, बेयो गोबां गाज्रि जागोन। खारन जोंनि समाजाव बांसिनानो दिनै आबाद मावनानै जोंनि लाइमोनफोरखौ स्कुलाव फोरोंनाय, लेखा फोरोंनाय, जोङो बेखौ मिथिगौ। दा जुदि जोंनि फरायसाफोरजों लोगोसे जोंनि दिथागिरिफ्राबो जुदि जोंनि नैबे 10-15 दिनसो मेला जानायखौ जुदि जोङो सापर्ट खालामोबा जोंनि समाजनि थासारिया बबे लामाजों थांगोन। दा बेनिखायनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै, क'क्राझार जिल्ला हिसाबै फुजानि नामाव मेला साननै सानथाम जानायाव जोंहा बेयाव जेबो बुंनो गोनां गैया जायो। आरो बेजों जों जेखौ समाजाव जोङो गनाया, जि माने जुवा जानाय, बेखौ जोङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जों मालाबाबो गनायनानै लानो हाया। दा बेखायनो माब्लाबा जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफोरनि गेजेराव गोबां बेबादिनो माने कमिटिनि मानसिफोरजों गोबां आरो जाय मानसिफ्रा मेलाफोरखौ सापर्ट खालामो, बिथांमोनजों मालाबा जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफोरजों माने सोंखारिलायनाय, बेबायदि बाथ्राफ्रा सोलिबोबाय थादों। बेखायनो जोंनि गिबियावनो सांग्रांथिया जोंनि फरायसा, जोंनि समाज सिबियारि, जोंनि दिथागिरिफोरजों गिबियावनो जाग्रोनांगोन। दा बेनिखायनो बे गासै बाथ्राफोरखौ लानानै दिनै सालाकाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा साइकेल हानजा सुरनाय बेखौ दिनै लादों। आरो बिनि गेजेरजों जोंनि समाजाव जिखिनि दिनै बिराद स्पिडआव खारदों, जे हाबा जाखानाय मानसिफ्रा, गथ' गथाय गोनां मानसिफ्रा, हौवायानो जा हिनजावानो जा, गुबुन मानसिफोरजों दिनै जुलि जानाय, बेखौ जेरैखि जाया बन्द' खालामथारनांगौ।
बिनि थाखाय जोङो दिनै समाजाव आवाज होथारनांगोन हिसाबै दिनै गामि गामि जोङो बेखौ आवाज होनो गोनां दङ हिसाबै जोङो बेखौ दिनै साइकेल हान्जा सुरनायनि गेजेरजों जोङो दिनै बेखौ दिनै बुंलांगोन। आरो बेखायनो दिनै जाहाथे जोंनि न'खरनि समाजाव जाहाथे जोंनि गेजेराव जाहाथे रायजो जानायाव जेबो जेंना जाया, जाहाथे जोङो बयबो न'खराव मोजां मोनसे थासारि फैयो, बेखौनो लानानै दिनै जोङो खावलायगोन। आरो जोंनि लाइमोनफ्रा दिनै बिसेसकै ड्राग्स सोबनानै जिखिनि नस्थ' जाबाय बेखौ जोङो बोरै मोजां लामायाव लाबोनो। दा दिनै गोबां जोंनि फरायसा क्लास 8, 9, 10आव फरायनाय फरायसाफ्रानो ड्राग्स जानानै दिनै नस्थ' जाबाय। दा बेखौ जोङो जुदि मोजां खालामनांगौ जायोबा बेखौ गुबुन जायगानिफ्राय फैनानै बेखौ मोजां खालामफैनाय नङा। बेनिखायनो जोङो फरायसा आफाद एबा जोंनि समाज सिबियारिफ्रानो बेखौ थिग खालामनांगोन। जाय न'खराव दिनै माने ड्राग्सजों दिनै बुंफबनानै दङ, जाय गथ'फ्रा दिनै बेखौ सेबन खालामो, दिनै समाजाव बा न'खराव जेनोखि माने थासारिया जाबाय, दा बै बिथांमोना बेखौ बाथ्राफोरखौ मिथियो। दा बेखायनो दिनै जोङो समाजाव जोंनि सांग्रां लाबोनांगौनि थाखाय, फारफ्रोमबो बिथिङाव थिग खालामनांगौनि थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि बायदि सालाकाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बे हाबाफारिखौ माने खुंफुंदों। गोजोन्थों।